गोबां पलिटिकेलफ्राथ' खामानि गैया बिथांमोना 1947 नि सिगां जोंनि भारतबर्षनि रायजो राजाफ्रा ना जात ना फात जोङो भारतखौ स्वाधीन खालामनो थाखाय गासैबो जाति हिन्दु जा मुसलमान जा गासैबो बर' जा जेसेबां देशआवहाय जातिफोर दं बिथांमोनहा ब्रिटिशफोरजों नांदोंमोन ब्रिटिशफोरजों नांनायनि उनाव 1947 नि उनाव भारतआ स्वाधीन जानाय लोगो लोगो नैबे माखासे दालाल नेताफ्रा जोंखौ ना जात ना फात भटारफोरखौ बेबायदि खालामदों आरोखि दा बेनिखायनो जोंहा थांनानै थानायनि बेबस्थाया जोंहा बुहुत माने गिख्रांथाव जाबोगासिनो दं दिनै जोङो बिपिआइ धोरोमनिफ्राय भटारशिप सोमावसारनाय जोङो बे भटारशिप सोमावसारनायखौ भारतआव 2003 मायथाइनिफ्रायनो जोङो सोमावसारदों आरो दिनैहाय बे सोमावसारनायाव जोङो जोंनि आसामाव 2011 मायथाइयाव जोंनि आसामाव फैदों दा बे फैनाय लोगो लोगो जोंनि थांखिया बेनो जे गान्धी सारा गासैबो भटारफोरखौ गासैबो भट होग्राफोरखौ थांनानै थानायनि मोनसे बेबस्था होनो आखायाव लादों दा बेनिखायनो जोङो जोंनि भटारफ्रा एक गट जानांगौ जोंनि भारतबर्षनि भटारफ्रा एक गट जानांगौ दा जाहैबाय जोंहा भटारफ्रा 5 बोसोर जों भट होयो जों दा बेनि बिनिमयखौ जोङो भटारा GDP आव मोननांगौ दा बेखायनो जों बेखौ गान्धी सारनि निर्देश एबा गान्धी सारनि संबिधान हिसाबै भारतनि जोङो मोनथाय हिसाबै थागिबि हिसाबै सिटिजेन हिसाबै जोङो बेखौ मोननांगौ GDP आव ग्रस डमेस्टिक प्रडाक्टआव जों बेखौनो दाबि खालामगासिनो दं दा बेवहाय जोङो सावरायनाया जाहैबाय इकनमिक फ्रिडम फाइटारनि जोङो दा अर्थनैतिक स्वतन्त्रता सेनानि बेखौ जों दा भर्ती खालामगासिनो दं जों इलेक्सनखौ बोरै देरहानांगौ बिसायख'थिखौ जों बोरै गेलेनांगौ बिनि सायाव जों दिनैहाय पाब्लिकफोरखौ लानानै जों दिनैहाय मिटिं खालामनाय जादों आरोखि मेल जथुमनाय जादों बे थांखिजों बेखौ जों खातां होगोन जोंहा जे जोङो इलेक्सननि गेजेरजों जोङो माबा मोनसे जोङो डिमान्ड खालामगोन दा जोंहा जोंनियाव दा MP गैथ'वा दा MPखौ जोंनो नांथारगौ जोङो भटारशिप मोननांगौब्ला जोङो रायजोनि गेजेराव बा सरकारनि गेजेराव जोङो पार्लियामेन्टनि गेजेराव बा बिधान सभानि गेजेराव जोङो बुंग्रा थानांगोन दा बेनिखायनो जोङो MPखौ जों होनाय जागोन जोङो दा बेखौ जोङो रायलायगासिनो दङ जोङो दा क'क्राझार जिल्लाखौ जोङो सियर खालामदों दा अदालगुरियाथ' एसे क्रिटिकेल जानानै दं नालाय दा बिनि सायावबो जों सानलायगासिनो दं होनायाथ' जों होखागोन दा सम फैबानो जों डिक्लेयार खालामगोन गोबां पलिटिकेलफ्राथ' खामानि गैया बिथांमोना 1947 नि सिगां जोंनि भारतबर्षनि रायजो राजाफ्रा ना जात ना फात जोङो भारतखौ स्वाधीन खालामनो थाखाय गासैबो जाति हिन्दु जा मुसलमान जा गासैबो बर' जा जेसेबां देशआवहाय जातिफोर दं बिथांमोनहा ब्रिटिशफोरजों नांदोंमोन ब्रिटिशफोरजों नांनायनि उनाव 1947 नि उनाव भारतआ स्वाधीन जानाय लोगो लोगो नैबे माखासे दालाल नेताफ्रा जोंखौ ना जात ना फात भटारफोरखौ बेबायदि खालामदों आरोखि दा बेनिखायनो जोंहा थांनानै थानायनि बेबस्थाया जोंहा बुहुत माने गिख्रांथाव जाबोगासिनो दं दा बेनिखायनो दिनै भारत गान्धीया साननानै बिश्व'त्मा भारत गान्धीया साननानै बे थांखिखौ लानाय जादों साफ्रोमबो भटार एबा साफ्रोमबो मानसिफ्रा थांनानै थानायनि भारतबर्षनि नेमखान्थियाव GDP हिसाबै जोङो मोननांगौ भटारशिप बेखौ जोङो डिमान्ड खालामगासिनो दं एसे बुंनो सानदों जे दिनैहाय जोङो 2003 मायथाइयाव BTC जाबाय दिनै 2020 मायथाइयाव BTR जाबाय बिथांमोनहा बर' रायजो राजाखौ खौसेथि लानानै बिथांमोनहा सोमावसारबोबाय दा बर'लेण्ड जानायनि उनाव BTC जानायनि उनाव बर' रायजो राजा जेबो गैया BTR एबा बर'लेण्डनि जाति जनगोष्ठिया जेबो गैया दिनै बेफोरखौबो जोङो भटारशिपजों जोङो सुस्रांगोन गासैबो जुदि साफ्रोमबो जुदि मानसिया मासाव जे 8,000 मोनोब्ला GDP आव 8,000 मोनोब्ला जोङो बेखौ गासैबो थांनानै थागोनखौ जों आसा खालामो एकमात्र भटार्स पार्टी इन्टारनेशनेलाव बयखौबो फोथांनायनि मोनसे थांखि लादों आरोखि बेनो